खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन मबाइल स्ल' जानायनि मबाइला माबोरै स्ल' जायो, मानि थाखाय स्ल' जायो बेखौ आं दिनै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। भिडिअखौ गोलाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै। नोंथांमोना भिडिअ गोलावबा नायनो बागोन। बेनि थाखाय मबाइलनि सेटिंआव फैदो। सेटिंआव फैनानै गोजौसिन लानानै थांदो ओरैजाय। लानानै स्टरेज, फननि बे स्टरेजाव क्लिक खालामनानै आरो इन्टारनेल स्टरेजाव क्लिक खालामदो। दानिया नैबे गाहायाव केटसेट डाटा दंना, बियो नोंथांना 1 GB 2 GB बो जानानै थानो हागौ। नोंथाङा खालामा बेखौ ओरैनो बेखौ क्लियार खालामनांगौ जेब्लायबो। आं खालामबाय थायो सानफ्रामबो, बेखायनो आंना दा गैया। नोंथांना जुदि 1 GB 2 GB जानानै दङ, बेखौ नों क्लियार खालामनांगोन नोङो, होमबाना मबाइला स्पिड जागोन आरो। मानो होनबा नों जा एप इउस खालामदों ना, बेयाव बिदि जमा जानानै थायो आरो। नों इउस खालामनायफ्रा बिदिनो जमा बिदियाव जानानै थायो। बे ओरैनो बेकारसो, ओरैनो जायगा लानानै थायो। बेखौ क्लियार खालामनो थाखाय नोङो बाव क्लिक खालामदो, आरोबाव ओरै क्लिक खालामदो। बेखौ खनथाम खालामबानो बे खारगोन आरो। ओमफ्राय आरो बिथिंबो नैबे बेयावबो नों जा एपखौ इउस खालामोना, बेयाव नों बाव मुभ खालामना दोनो, बेयावबो बिदि जानानै थायो आरो। बेखौबो बिदिनो खालामनांगोन, सेम बिदिनो केटसेट डाटा खालामनांगोन। बहुद जायगा लायो आरो बेयावनो। नों बेखौ केटसेट डाटा खालामबानो मबाइला बेनिफ्राय स्पिड बारायगोन आरो, स्पिड जासिगोन। मानो होनबा बे फन मेम'रियाव जायगा लायो नालाय, बेखायनो स्ल' खालामो। आरो मोनसे दंबावो, बेनि थाखाय बेक फैदो नों। बेक फैनानै नैबे एबाउटआव क्लिक खालामनांगोन फार्स्टआव, ओमफ्राय नैबे बिल्ड नाम्बाराव 7 टाइम क्लिक खालामनांगोन। 7 टाइम क्लिक खालामबा, मानो होनबा नोंना डेभेलपर अप्सन नुजागोन, अन जायो। गोदान अप्सन, नोंनि गोदान मबाइलाव थाया बेयो, बेखौ अन खालामनांसिगोन। बे बिल्ड नाम्बाराव 7 टाइम क्लिक खालामदो, ओमफ्राय बेक फैदो, ओमफ्राय नैबे डेभेलपर अप्सन नैबेनो, बेयाव क्लिक खालामनानै ओरै गोजौसिन लांनानै ओमफ्राय बे उइन्ड' एनिमेसन स्केल, बे गोदानाव 1x 1.5x बिदियाव थायो आरो। बेखौ अफ खालामनांगौ, गासिबो मोनथामखौबो। बेखौबो अफ खालामनांगौ, बेखौबो अफ खालामनांगौ। मानो होनबा बिदिनो बेखौ अफ खालामबा मबाइला स्पिड जायो, थाब अपेन जायो आरो। नों देखायना नै, जेनेबा आं दा नै 10आव दोनबाय, नै मबाइला बहुद स्ल' जागोन नै अपेन जानायाव। नै बहुद स्ल' जाबायना, नै स्ल' जाबाय। नै बेखौ अफआवनो दोननांगौ आरो। बे अफआव दोनबा मबाइला स्पिड जायो। जिखुनु नों माखौ क्लिक खालामो बे थाब अपेन जायो आरो। दा नै अफ खालामबाय आङो, स्पिड जाबाय। बेनोसै। आरो नोंथांनाव जुदि बेटारिया थाब जोबोबा, बेखौबो बेटारियाबो थाब जाबोबा मोनसे बेटारि अपसन थाखायो बाव सेभ खालामनो थाखाय। बेखौ अन खालामना होबा बेटारिया सेभ जायो आरो। नैबेखौ अन खालामना होनांगौ। दा आं चार्जआव होनानै दोनदों नालाय, बेखायनो अफ जायो। बेखौ अफ खालामना दोनबा नोंथांना बेटारिया सेभ जागोन आरो, बहुद सेभ जायो। भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम, आरो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। जुदि नोंथाङा रोङाखैबा भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनो हागोन, सोंहरनो हागोन, आं रिप्लाइ खालामगोन।